हेलो सनाफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बराय लालायबाय फैदोलाय सनाफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंजों लोगोसे चेनेलाव गोदानै फैनायबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो बयबो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो सनाफोर आरो भिडिअखौ हागौमानि जोबजासे नायनो नाजा रावबो स्किप दा खालाम अननानै थौदो बिदिबा आंजों लोगोसे आं बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आं बहा थांनो नागिरदों नायलांदो सनाफोर बिदिबा खारबाय न'निफ्राय लोगोफोर थांबाय थानोसै नायलांबाय थादो होमबा भिडिअखौ आलासि जाहैसै नालाय लोगोफोर बिनि थाखाय बिराद एक्साइटेड जादों माला सहैगोन बेसेबांबा गोबाव नेनायनि उनावसो फिरफिलिखौबो मोननायसै जोङो सनाफोर दायो जोङो बङाइ बास स्टेन्डआव बास गाखोनो थाखाय फिरफिलि गाखोनानै थांगासिनो बोथोराबो जोबोद गरम सनाफोर दायो जोङो सापागुरि मोनबाय सापागुरियाव नै नानियाबो आइसक्रिम जाबाय आइसक्रिम जाखांनानै उन्दुनायानो उन्दुनाय बिमा फिसा थालखौनो मोनासै माला सेरफांगुरि मोनफैखो दायो जोङो सेरफांगुरिनिफ्राय फिरफिलि गाखोफिनबाय सनाफोर दायो जोङो सेरफांगुरिनिफ्राय थांबाय थानाय लामाखौ Ayah nunggu ya. Matang deh. Bayar selama paspor ni nama ni tay. नै न'आव सफैनानै साहा लोंखांबाय लोगोफोर बिदानोबो एसे मेथाइ दंसै गुनजेर मेथाइखौ बिदायाबो साहा लोंनो नागिरदों साहा लोंनो नागिरदों गुनजेर मेथाइजों ने जादो गुनजेर मेथाइ जानो नागिरदों नै जा बिदाया गुनजेर मेथाइ जाबाय बिनानाव लाबोनायखौ गोथाव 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 ना बिनानाव लाबोनाय गोथाव ने आं फैबाथाय खुसि जाथारो बिहा जोंहा बिदाया खानाय लावलायबाय दोद खानाय सिना हाया आं खुगानो मासे खुगानो फिसासो नामा नोंनालाय आंखौ गोसोखाङा नामा नोंलाय गोसोखाङा गोसोखाङो गोसोखाङोनो खानाया लावाखै नामा दाख्लै आं सिनायनिफ्राय लावाखै आं हनायनिफ्राय दा सिनखांबावबाय सिनाखै ए आं हनायानो ने आं हनायानो दाख्लै सिना गालांनाया बेनिफ्राय लावथ'वाखैनो खानाया बिराद खुसि जायो बेहा आं फैबाथाय खुसियानो लाजाया बिदाया दे जादो भिडिअखौ आं दिनै एसेखिनियाव लाखिथ'नोसै सनाफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव बाय बाय